थानाय समाव बियो बुजादोंमोन गाज्रि जखम जानानै बिनि हारायावहाय माखासे जखम जानानै थैसोम खानानै दङमोन आरो बेजोंनो बियो लासै लासैनो दा केन्सार महरावहाय माने बियो नुजाथिफैदों आरो बे जखम जानाया दिनैहाय एक्सिडेन्टनिफ्राय दा सोरबाफोर नायफैदों नामा? एक्सिडेन्टनिफ्राय रावबो नायफैयाखै दासिमबो आङो फेसबुक माने हगारदों खबर मोनदों ना मोनाखै? खबर मोनदों बुंनो हाला आङो फेसबुकआवहाय हगारदों आरो सोरबाफोर लोगोफोरा नायसनगोन खोमा होननानै नाथाय रावबो नायसनफैयाखै दिनैसिम मा नाम मोनदों हजों थानाय समाव मा नाम मोनदों? इन्दिबो थानाय समाव बिनि नामा हास्थायमोन आङो दुखु मोनदों आरो मोजां समाव लोगो दोगो बेहाय बयबो बेरायफैयो थांलाय फैलायोमोन दिनैनि दानि समावहाय रावबो लोगोफ्रानो सिला गाफैयाखै आं बेखौ दुखु मोनदों आरो दानो नुनाय निउसखौहाय नुनायजों लोगोसे गोबां बिनि लोगोफोरबा सोरबा अनसुलाफ्रा सोरबा थाइसे थाइनै मेडिकेलाव लांफिननो थाखाय अनसुंथाइ हरोबा आं जोबोद मोजां मोनगौमोन माबा मोनसे सुबिदाफोर रेशन कार्डनि रेशन कार्डबो गैया नामा? रेशन कार्ड गैया बेनि थाखायनो मेडिकेलाव गंफ्रोमबो मेडिकेलाव लांनानै फैफिननो गोनां जाबाय बेसे गोबावनिफ्राय गैया रेशन कार्डआ? गोदोनिफ्राय गैखायामोन नामा? माने बानायदोंमोन पन्सायतआव दा पन्सायतआव बानायनायावबो कागजफोरखौ होदों खिन्थु दासिमबो मोनफैयाखै ना बिसोरो मावदों मावाखै जोंथ' मिथिला बेनिखायनो एसे गोख्रैनो बेनि थाखाय एसे बेबस्थाफोर खालामना होयोबा हामगौ आङो रायजो राजानिसिम बेमारि कार्डबोथ' बानायनो हायाखै होनबा? हायाखै गैया रेशन कार्ड गैयिनि थाखाय बानायनो हायाखै आरो बानायनो हायाखै सिगां समफोराव मा मावोमोन बिथाङा? एनडिबिआव बियो मोनसे समाव दंहैयोमोन आरो एनडिबिआवहाय ओमफ्राय बे समावनो बियो ट्रेनिं समायावहाय बियो बुजादोंनो कामान्डारफोरजों बुजानायावहाय माने बिखायावहाय खामि हारायाव शट मोननानै थानानै गोबाव समजों बियो थैसोम खानानै थानानै दिनैहाय माने बियो केन्सार महराव